लं ट्राइबेल दलाई त्रिपुरा 49Chawmanu constituency ni bising khobjak लाल छरा हाथी कोताल टिप्रा मोथानि पार्टी पेज खुजावै रिखा MDC हांसु कुमार त्रिपुरा ते फाइमानजा फाइका जुदा जुदा आदं रगबो बुसकांनि लोकसभा इलेक्शन कैंडिडेट क्रिटिसिं दे बर्माना गोबांमा भोट बायना गप्लाय खायनाय हनैबो साका MDC हांसु कुमार त्रिपुरा ते थाइथायो थाङै कक पिरै दङ जे टिप्रा मोथानि कैंडिडेट क्रिटिसिं दे बर्मानो गोबां भोट बाय गप्लाय खायनायनि बागै गामि आमचे थाङै कक पिरै दङ ते गोबां कक पिरनाय हनै नायनायदि नरकचिनि मांक्लिबो ए पार्टी चिनि सभापति इनके यारा दिन लगे फाइ माथाका चिनि MDC दता चिनि पार्टीनि प्रेसिडेंट तिनि ब जागाव पार्टी कोताल पार्टी पेज खोलकजाक बेलायके हामबाय ननो चिनि 49Chawmanu विधानसभानि जे एरिया बिसिङाव चिनि लालछरा बाजाराव चिनि रघुमणि चाकमा एवं बादी चाकमा आनि अंचल प्रेसिडेंट बरनि नेतृत्वे एवं चिनि जगदीश दा आरो दङ TWF नि YTF नेतृत्वराव दङ जों आरो तिनि कोताल पार्टी अफिस को उद्बोधन खायलायो लालछरा बाजाराव फिता रावै साथे साथे चिनि राजकुमारी चिनि महारानी कीर्तिसिं देव बर्मानि जे खायनाय 26 तारिख जे लोकसभा निर्वाचन भोट कप्लाय खायनानै बागै अबनबो प्रचार खायलायका तिनि बेलायखे दंथय मा दं अनेक चिनि वारियर्सराव प्रश्न खायो जों बीजेपीआव भोट दिनाय बाहायके अब बिसयतेबो जों डिसकास बाबे काउ सालायका अफिसबो काउ सालायका जों जत थालछरा गोविंदबारी राजदर मालिदर लालछरा जत चाकमा त्रिपुरा जों जत बीजेपी नि मारियो हठार कीर्तिसिं देव बर्मा चिनि राजकुमारी महारानी जों भोट दिनाय कप्लाय खालायनाय जत TWF पारा पारा थांनाय जों डोर टू डोर प्रोग्राम खायलायो गावखा जों जत बुजिखा जे चिनि भारत सरकार जों चिनि मानथायनो बराव एग्रीमेंट चिनि एकर्ड जों अब खालायजा चिनि मानथायनो बीजेपी सरकार नाय राज्य एवं केंद्र सरकार जों जार कारणे कायसाकाव तो हिंदी बाय कुछ लेना के लिए कुछ देना पड़ता है जों किछु माननानि बागै बा चिनि अधिकारनि बागै त्रिपुरानि शांति सम्प्रीतिनि बागै चिनि थानसानि मारिनो आरो आवायनानि बागै जों बीजेपी बाय एलायन्स खालाय लोकसभा निर्वाचन जों लड़ाई खालायका चिनि प्रार्थी बीजेपी टिप्रा मोथा प्रार्थी कीर्तिसिं देव बर्मा काजे ओ एलाकानो जों नायखा जत एलाकागो जों जत आरो जों टिप्रा मोथा अंथ बा बीजेपी अंथ जों एकलगे जत कीर्तिसिंनो भोट दिनाय आनि Chawmanu विधानसभा केन्द्रगो अब विरोधी सन्न पानो हिमानो जतई साइट अंथ गत विधानसभा निर्वाचन जों हयतोबा CPM राव 5-6 हजार भोट मानखा दाखलाय आरो बराव असो भोट मानिया जत पोलिंग स्टेशन जों कप्लाय एवनाय एवं जों कीर्तिसिं देव बर्मानो भोट दय कप्लाय खालायनाय अमाय खायसो प्रत्येक इलाकागो चिनि वारियर्स राव TWF YTF चिनि जरा सिनियर लीडर चिनि प्रवीण ओबरो जत जों सामु तांलाय दं हामबाय बुसुक जरा आशा दं जे बुसकांनि इलेक्शनाव कप्लायनाय हनै आशा तो बाद दिदि जों 100 to 100% एवं चिनि विरोधी दल राव आं जतदुक आनि धारणा जेता आनि 20-21 बोसोर राजनीतिनि जे एक्सपिरियेन्स आं नायखा मिया आम बासा जे रैली चिनि बदाय जों नमिनेशन रिपोर्ट नंखा अरनि बुरु बुट खायनो जों हजार हजार बुट बाय बेबो दानियाव अब जों बाय कन्टेस्टिं केबो करे दावखाय बरनि नमिनेशन बाजे आप तो जानाय अबसे चिनि चैलेंज जों जितिनाय जों अरो हारेनानि अबबाय जों या जों तो परसेंटेज बायसे लड़ाई खालाय तो जिति तो जों जितिनो पाइखा दावखाय जों परसेंटेज एवं सारा नॉर्थ ईस्ट नि जतनि गोबां बुट बाय चिनि राजकुमारनो जितिनानै जों चेष्टा खालाय दङ एवं सामु तांनाय दङ हामबाय।